राजा बिमा गावरेमा गया जादो जागोन ओमफ्राय नोंहालाय मा खबर फिसाजोना माथो खोनानो मोनदों नोंसाजोखौ हाबा हरसिगोननो हरनोथ' सानदोंमोन बे सप्तासेनि गेजेरावनो बिजामादै जानो गोनाङाबो लांनो आथुरथार जाबाय हरनांगौ फिसा हिनजावफोरखौ थाब थाब न'आव थानानै माथो खालामहोबाय थानो बेनिखायनोथ' साख्रि गोनां हौवा मोनगानायखायनोथ' हाबांखौ हरथाम सानथारबाय आङो बे सुजुगखौ गारनो हाला हरथारनांगौ उनावबा मोनफिनगोन ना मोनफिना साख्रि गोनां हौवा हरनांगौ आंहानाबो फिसाजोआ कलेज जोबथारबानो हरथारनोसै आं हाबाखौ थ' फिसाजोफोरखौ बेबायदि न'आव दोनजाबाय थाजाया सैमा आथिंआबो गुरग्लि नुजाफैबाय बहाथो थाङामोन ओरैहाय दंफांमोननि न'आव सुन सैमा बायदि देना हौवानि न'आवबो बेबायदि थाबायहैबाय थादे मा हौवा होनबाय थादोंहाय आं हाबा जाया होनबाय दा बैसो थानायावनो हाबा जाखायाबा देनां नोंखौ बुरैबालाय सोर लांनांगौ जाखो नोंसोर गोरलैयाव हाबा जादोंमोन आंबो हाबा जानांगौ नामा एथ' हाबा जानो गोसो जादोंबा नोंसोर सानैबो बोराय हौवाजों थां आयौ नुबायना अमा राजा बिमा गावरेमा मा होनलांखो बिमाखौ जों हाबा जानो खोन्थाबाय नुबाय दानि गथ'फोरखौलाय माथो बुंबावनोहाय हाफां बिमा सिंखावरि गावसोरनि गोसो बायदिल' खालामनो लुगैयो हनै जानि अमा राजाखौबो नायलाय गावनि गोसो बायदिल' खालामो जेबो खोथा खोनासङा आंलायना लाखादों बिमाजों बे सप्ता गेजेरावनो हरथानोसै आं गावरेमा नोंसालाय माबाफोर खबर गैगोन ना गैया मोजां खबर मोजां खबरखौथ' बुंनो सानदोंमोन आङो र' फिसालाखौथ' डाइरेक्ट बुंला बिहामजोखौनो बुंनोसै आं दिनै थाब फिसा फिसौफोरनि मोखां नायखानांगौ अमा राजा बिमायाबो माखौबा फैनानै हाबा जानो बुंफैलायबावो सोरबा थाब हाबा जाना लानानै खोब फिसाफोरखौबो हाबा जाजानो लुबैयो जिफोरखौ खनखाजोबखानोसै आं बेगाव ओमफ्राय हराव खारखुमा लांनोसै आयौ मोनसेबो बेग गैया माथो दालाय बहाथो सोगोन आं जिखौ आयौ बेयावबो मोनसेबो ट्रलिबो गैया बेगबो गैया हाबा बहा थांजोबखो बेगफोरालाय मनाबो गैया थै गांसेबो जि सोना लांनो हानाय नङा माथो बिदिबालाय बहाथो दोनखो बे बिमायालाय मना ट्रलिफोरखौलाय बहाथो दोनजोबखो आंहा दोनखालायनायाव जि सोना लांनांगौआ बहा सोना लांबावनांगौ जाखो दे आयौ ट्रलि बेगखौ बेयावसो दोनदों ओमफ्राय बे बेगावलाय मा सोनानै दोनदों गुन्दै सोनानै दोनदों नोमाया आयौ ओमफ्राय गुन्दैफोरखौबो ओमफ्राय ट्रलि बेगफोरावसो मोनबाय सोनो औ फिसा नोंनि हाबा जासान्दि जेरावबो गुन्दै नागिरनो हानाय नङा होननानै जि एसे मोनखाबाय बेखौ सोनानै दोनखाजोबखाबाय हाबा समाव आरो दासान्दिथ' अमानो गुन्दै नागिरनो सम मोननाय नङा नालाय बेनिखायनो सोनानै दोनबाय आयौ बिदिबो खालामो नोंनोलाय बेगखौलाय मानो नांगौ जाखो आंखौ बेग नागिरदों सानबा मायबा मायबिसो सानलायगोन दा बेगाव आंनि चार्जार दङमोन बेखौसो नागिरबाय थादोंमोन आङो दा चार्जारखौ नागिरबा मोनाखै चार्जार गैया आंनि चार्जारखौ लाबानो जाबाय ना नोंनि चार्जारा जाया आंना C टाइप चार्जारसो आं दुम्फामोननाव बिनो थांनि बिसिनाव मोननै चार्जार दं एक जगह पे कभी रुका नहीं एक जगह पे कभी टिका नहीं जैसे मैंने साहब से कोई ऐसा दिखा नहीं बेनिखायनो सिंगल आं अच्छा क्या बात लांजाय टेम्पार्ड पार्ट मा होनो जादोंलै अच्छा सिंगल ना सिंगल आंथ' थैनानै थांबाय नङा होमबा डिस्टार्ब साला आंनि सानबोलावरिफोराव डिस्टार्ब खालामफैयो आं डिस्टार्ब खालामाखै मिथिबाय बुंदोंसो आङो आरो मोनसे गिदिर खोथा नोंसा बिमानो गथ' नांगौनो गथ' नांगौ मानो आंलाय मानो नांगौ आंलाय मा मिथिबायगौसै बिमायाबो दसेनो गथ'फ्रा फुख्ला लुगैनाय बायदि गथ' लुगैब्रबला बायोलै दालाय बबेनिफ्राय मोननांगौ जाखो आंलाय गथ'खौलाय गोबोरखि गोनां गथ'खौलाय बोरै मोनो मिथिया होमबा आच्छा नों मिथियोब्ला गथ'खौ बहा मोनो थां नागिरना लाना फैथां आंनि खर'खौ जाबाय थाना बेयाव आंनि खर'आव ओरैनो गुदुं जाखानानै दङ एसे थान्दा खालामहैनि आं एकदम फुख्रिफोराव गब्ल'ना थाहैनि आं दसे फाग्ला दाबो बुजिया नामा नोंनि आंनि गथ' आं उन्दै गथ'फोरखौनो नायनो बायो आरो गथ'नि खोथासो रायखांबाय थाबावदो दा नोंसोरो एसे देरखानाय रेडिमेड गथ'खौनो लाबोनानै होफैगोन आं बाल दावराव खालामनो नाङा जालायबाय हिन्दीया जालायबाय नोंना नोंनि हिन्दीखौ खोनाबा आंहा एकदमबारे खोमाथिं थैसो गयो दै गावहा हिन्दी रायलायनो रोङा नालाय बेखौनो खोमाथिं थै गदों होनफ्लाबावो बेखौ खोमाथिं थै गनाय बुङा बेखौ लाजिनायसो बुङो आया बोरै जाखो आंग्रिमोनदि बोरै बिदि उल्था पुल्था जाखो नोंलाय कर'ना बेमारारिहाय कर'ना बेमार जाबाय आरो नोंजों थाफा नोंनि आखल आखुआबो कर'ना बायदि आंनाव गोसारबाय आया उल्था बावसो सारा दुनियानि मानसिखौ अमा राजा फेजेननानै दोनो नों आंखौसो फेजेन नागिरबाय थायो हांग्रिमोनदि आरे बे दख'नाखौलाय मानो गानलाबायखो नोंलाय न'आव थानायावलाय फंसे बाथ्राखौ मिन्थिया नामा नोङो बाहेराव मोसा न'आव दाउसा होननायखौ
ये गोथांनि फोथायसिगोनलै हिनजावा आंखौ आरो बेलाय मा बे दखनाखौलाय मानो गानखोनोलाय न' थानायावलाय बे दखनाखौ फिसा जायिनि थाखाय दोनगौमोन नामा आङो बेनिखायनो गानबाय आरो नेक्स्ट टाइमनिफ्राय दखनाल' बिलाय माबायदि बियो बिमा बिफानाव लांनानै दोनहैफिनगोन आं मिथिबाय अमा राजा उल्लू का फट्टा तुम्हारा क्या सोचते हैं हंगरी मंडी को हंगरी मंडी फैला जैसा नहीं है हंगरी मंडी बदल गया दे जा बाम्बुला दे आदारा जा थाब देर दुमफाव फै माथो जाखो मानसियालाय माथो मोखाङालाय अखा हाहांसो माबाहाय दुमफाव दा हराव नाजिबदांजों आंजों दोनखारलायनो नागिरदोंमोन आंखौ दोनखारलायनो नागिरदों औ दुमफाव दोनखारलायनो नागिरदों खारसननायाथ' जाफुङासै नालाय बेनिखायनो दोनखारलायनो नागिरबाय आरो रोंलाय लांलाहां जायखिजाया दुमफाव नोंनाव माबा दङ बेग दङ दंनायालाय दंमोन बेग गांसे एन्जरसो जाबाय नामाथाय माबाहाय दोनखारलायनायाव जि सोनो थाखाय दख'ना सोनो थाखाय गांसेबो मनाबो गैया बेगबो गैया ट्रलिबो गैया गासिबाबो बिमाया गुन्दै सोनानै दोनजोब्बाय आयु जारलासोहाय जेरैबो हाय दंफाव माबा आंना प्रब्लेमानो जोबलाय माबा गाज्रि ग्रहसो नांबाय नामाथाय दं नालाय दङहाय मना गांसे हाथायाव मैगं लायग्राफोर बे जागोन ना गांथामसो हरदे गांनैफोर मोनगोन दे बारा गैनायालाय गैया मनाबाबो जायोहाय इमारजेन्सिफोराव माथो बेगसिम नांगौहाय जायखिजाया दोनखारलायनो थांनायाव नोंबो थफादे आंखौ दोनलांनो थुमफाव आंहासो जायलायबाय दा उनफ्राव दायफ्रा आंहासो मोनबालायहाय ओरैनो दायफ्रा आंनावल' ज' जायबाय थायो लासाव थाङै थुङै ना दुमफाव बे खेबसे हेल्प खालामदो आंखौ जागोन दुमफाव आं नाजिबुदांनो कल खालामनि बेसेबां टाइमाव ओंखारनांगौ मानांगौ सोंहरबावनि र' आङो हेलौ नाजिबुदां हेलौ नाजिबुदां आंनाव दोनखारलायनो थांनायाव लांनो थाखाय बेगानो गैया नोंनाव बेग दङबा लाबोफाय दख'ना सोनो जारलासोलै नाङालै दख'ना सकना मानो नांगौ गाननो थाखाय गांसे प्लास्टिकफोराव सोना लाना फै उनावबा नोंबा बायना होनो हास्लाबगोन ना हास्लाबा आं मिन्थिया आं आंनि दख'नाफोरखौ लाना थांखाजोबखागोन आङो दोनलां आं न'आव नै ओमफ्राय दंफांनावबो गांनै मोनबाय ओमफ्राय नोंनिफ्राय गांसे बेग मोनबानो जाबाय दे आं होनबावगोन आं हाफां नोंखौ नाङालै ना गस्ला थस्ला जेबो लानाङा जि जोम जेबो नाङा नों जि गाननानै दङ बेजोंनो फै आंबो दासो न'आव सफैदों र' न' एसे आइमोनजोंबो रायलायनि बिदि होननानै दा प्लानिंखौ चेन्ज खालामनाङा आख' नोंजों थिगैहाय बे बाराव जुदि आंखौ लाङाबा मोनखालाबो नोङो बोराय हौवाजों थांगोन आं दे थांगासिनो आङो दा मोनायावल' रेडि जानानै था दुमफाव हायाव गाखोन ना अख्राङाव गाखोन जालायलायथारबाय आङो फिल्मनि बायदि मोनलायलायथारबाय आङो दोनखारलायगोन फिल्मफोराव बेबायदि मना नागिरनानै दावराव जाया माथो नोंनि बायदि फिल्मफोरना मालाय खारखायो डाइरेक्टनो नोंनि बायदि बेबायदि जिसोनो मना नागिरथिया माथो हाय दुमफाव नों थिगखौनो बुंदों आंनानो जि खस्थ'थार खारखोमा थांनोबो लाखिजायै मानसिजोंनो दोनखारफिननो नागिरबाय जारलासोहाय आंजोंबो दे होमबा दुमफाव थाथ'दो आं जिफोर खनहैखानोसै जागोन नार्जि फिसा औ आयै नार्जि फिसा रांगावालाय सोर जाखो नोंलाय रांगावखौलाय बोरै सिनायो दहायसो फैदोंमोन बायदिसिना खोथा बुंबाय आंनि सिगाङाव आंनि लाइफआवलाय मानो फैफिनलायखो बे रांगावालाय रांगावा माबाफोर बुंदों नामा औ नोंजोंनो हाबा जागोननो नोंजों हाबा जायाबा जोंहा न'आव थैगोन होननानै बुंदों इसिबां गोहो बियो गोदो आंनि गार्लफ्रेन्ड समावबो बे बिराद खर' जायोमोन आरो दाबो बेबायदिनो फिसा नों जि मावो मोजाङै मावबानो जाबाय दे हयै खामानिफोरखौ माव मिथिबाय जाना जि खामानि मावो मोजाङै माव मानो होनोबा आंहाबो इलेक्सना खाथिनिफ्राय खाथिसिन सफैबाय जागोन आयै दे होमबा थाथ'दो मोनसे जायगायाव मिटिं दं बेयाव थांनि आं जागोन आयै आं माथो आइनो जेबो खोन्थानोनो हायासै दिनैजों आं हाफांखौ लायनो नागिरदों रांगाव नों आंनि न'आव फैलायदों औ नोंनि न'आनो आंनि न' बेनिखायनो आंबो फैबाय मा होनदों नों आंनि न'आव फैनानै आंनावनो नोङो बेबायदि बाहागो लाफैनो लाजिया नामा माखौ लाजिनो जों सानैयादि मोजां मोनलायो जानला मानला खोथा दा बुं रांगाव सानसे समाव नों नांगौ दुखिया होननानै गारनानै थांदोंमोन दिनै आं एसे मा मोजां जाखो नों आंनियाव फैफिनबाय आंखौ निमाहा होदो ना नार्जि आं बुजिस्लाबियाव मालाय सेंग्राजों गोसोथोबलांबाय बेखौ गोरोन्थि होननानै बुङा नों गाव गोसो जानानै आंखौ गारनानै थांनाया बे मालाबाबो गोरोन्थि जाया आं दुखिया होननानै आंखौ नेवसिनानै थांनाया बे गोरोन्थि नङा बेफोरखौ लुगैनाय सेल्फिस होननानै बुङो मिथिबाय जेराव थाखा फैसा नुयो बेयावनो खारनाय थेवबो आं नोंखौ मोजां मोनो नोंबो आंखौ मोजां मोननांगोन थांखांनाय बाथ्राफोरखौ बावगारनानै जों गोदान लामा नागिरनांगोन जों जेबो गोदान लामा नागिरा मिथिबाय आंहा लामा दंखायो आंनि लामानि लोगोरिबो मोनखाबाय आं
होनखो नों नाजिबदां सोर बेलाय आंनि जिउनि अनजालि हाफां दा नों आंनि न'निफ्राय थाबैनो ओंखारलां हाफां ना नायगोनाबो नोंनि हाफांखौ माबायदि नों सानैया मोजां मोनलायो नायगोन आं सेल्फिश हिनजाव ओइ दस्ति नोंनि थुनथुलाखौ मालाबा बिराद मोजां जिरगोनलै आं हायोबा जिरब्रा उल्था नोंसो जिरजायाबानो जाबाय आरो बेयावलाय आंहा दाय गैयालाय सालानि दुम्फाखौ आंनो पटायबाबो पटायनो हायाखै बेहासो मालाय एकदमबारे गोसो थोनो नागिरदों दुम्फाखौ लादेब्रा सैमा अरलाय होदे सैमायानो गामियाव मासेबो गैयाबालाय बोरै अरलाय होनोब्रा बेनिखायनो मोनाखैलै आं दुम्फाखौ सैमा गैयिनि थाखायनो आफां गुफुर गोदां बहा थाङो सिबलां सिबलां आं दुम्फाव लानाव मना लायनो थांदोंमोन आच्छा गुन्दै रोगानो लायदों नामा गुन्दै बानायब्रा आं गुन्दै रोगालाथ' अमानोबो आदार होला गुन्दैबो रोगाला मिलाव माइबो सौनो लांला लट्रि नांबाय नामालै नाजिबदांजों दोनखालायनो नागिरदों नंगौना नङालै नंगौ खुगाफ्रा जोख्लोबग्रो ओमफ्राय नाजिबदा खोन्थायाखै नामा नोंनो नाजिबदांना जे एक्स गार्लफ्रेन्ड फैबाय नाजिबदांनि न'आवबो थांदों आंखौ थगायनो फैदों आंखौ सिगिनो फैदों गिया माथो नैबे हाफाङा आंखौ फोथायाबा सन्थलानाव सोंब्रा नंगौ थांदोंथ' आरो नाजिबदांनाव सिख्लाया आच्छा बिदिसो बबेनिफ्राय थांखांखो बे सिख्लायालाय रगारां सोर सिख्ला बे एसले दानाबा हिनजावजों हिनजाव बुलायलायसिनसो बायदि मोनबायलै आं थलाय बम्ब्र कका कला पपकर्न खरखरे लानानै थांखानोसै सिख्लाफोरनि बुलायनाय होनबाय जि इन्टारेस्ट नुयोलै आं थौलै नायनो थांनांगौ मालाय काप्लेटफोर जेरावबो जरा जरा ओरैनो थाम्फै खबलाबायदोलै जोङो थाम्फै बुथारलाबायदों बेफोरखौ बादोलै बहाबाफोर गथ' मोनगोन नामाब्रा गथ' नांगौ जादोंमोनलै बेलेगावसो गथ' नागिरलायनाय जाखोब्रा नोंलाय आंलाय अबेनिफ्राय मोननांगौ जाखो मा आं गथ'नि बिफां नामा बिफांथ' नङा गथ'नि बिफा जानो हायो आरो माखौथो हाबा जाखोब्रा माखौथो हिनजाव लाखो हामगौ नामा बिदि बुंनो या आंलाय मा गोरोन्थि बुंखोब्रा अमा राजाया हाबा जाबाय हिनजाव लाबाय गथ' खांनांसिगौ ना अमा राजाया गथ' खांनो मोना मानि थाखाय जेनेबा मानि थाखाय आंनि गोसो आं गथ' खांगोन नोंहालाय सोर सन्थला खाफाल जिला मानो होनोबा हांगै मोनदिया उन्दैद्रायना गथ' खांनो समाया बेनिखायनो बुंदों आरोलाय इरादे एखेबारे साफा गोसोयै बुंदों ना नोङो बे खोथाखौ औ हांगै मोनदिनि मोजांनि थाखायसो बुंदोंब्रा बे दानो गथ' खांनो समाया ना माने हाया ना उन्दैद्राय गावा मेजेर खुमाय बेखौ बुं बोराव मोनबाय थादोलै दिनै थुलाय एसे बाजारफ्राव गिदिंना फैनो बिना टिकेटानो फिल्म नायनोबा थौ जोंजों सिख्ला सानै बुलायनाय नायनोबा थौ